खुलुमबाय रायजोफोर मोनाबिलिनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फैगौ मार्च दाननि 14, 15 आरो 16 खालाराव बनसुआ थामथि बोसोरारि जथुम्माखौ चिरां जिल्ला बेंटलनि जांख्रिखां फोथारावहाय खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो। बे जथुम्मानि थाखाय दिनै रिसेपसन कमिटिखौ बेखेवना होयो आरो बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे लाइखन्थियाखौबो गायसनना होयो। बे बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै मेघालयनि गिबि मन्थ्रिया नुजाफैगोन आरो त्रिपुरानि राजायाबो बे बनसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन होनना फोरमायदों बनसुनि गाहाय आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिया। आसाम सरकार आरो बिटिआर सरकार जथायै रायजो राजा जौगानायनि थाखाय दिनै दिखियाजुलि सिजौगुरि खामफ्राम सेन्टारनिफ्राय जागायनानै भालुपुंसिम गोबां अन्थाइ खाम्फाफोर बेखेवना होदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। दिखियाजुलि सिजौगुरियाव 50 लाखनि गंसे अडिटोरियाम लुफुंनो थाखाय बेनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होबाय सीएम प्रमद बर'आ। बिनि अनगायैबो सनितपुरनि गुबुन गुबुन थावनिफोराव सोलोंथाइ फसंथानफोर आरो धोरोमारि फसंथानफोराव अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। सनितपुरनि भालुपुङाव डिस्ट्रिक्टनि ब्रह्म धोरोमनि माखासे अफिस आरो बायदिसिना लुनायनि थाखाय 20 लाखनि सेंसनखौबो फोसावदों सीएम प्रमद बर'आ। बेनि गेजेरावनो मोनसे गोनां बाथ्राखौ खौरांगिरिनि गेजेरजों बुंदों सीएम प्रमद बर'आ। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां बाहागोआनो बिटिआरआव सरजाबफानायनि खामानिया सोलिगासिनो दं होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ। मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजादा जागासिनो। बेनि गेजेरावनो गोबां फरायसालिफोराव नकल लानाय, मबाइल लानानै आनजाद लिरनाय भाइराल भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव नुनो मोनगासिनो। आथिखालाव गोबां फरायसालिफोराव आनजाद लिरनो थांनाय फरायसाफोरखौ गोख्रों नोजोर होनाय जादों। फरायसाफोरा आनजादसालियाव हाबनायनि सिगांनो गोख्रों नायबिजिरनाय नैबे सावगारिखौ नायनानै ला। रावबो गवाखै सोर माबोरै नकल लादों, सोर बबे खनायाव लाखुमादों। गोख्रोङै सिग्रोमनायखौ नुनो मोनदों। फोरोंगिरिफोरा बे बिथिङाव जोबोर सांग्रां जानायखौ नुनो मोनदों। मैया एमपि राकिबुल हुसैननि सायाव इनायै गाज्रि गाग्लोबनायनि बेरेखायै आसाम बिधान सभानि बायजोआव गोख्रोङै सोमावसारदों आसाम कंग्रेस दोलोनि एमएलएफोरा। आसाम सरकार हाय हाय, हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय स्ल'गानजों गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोनदों। जायफोर दुथांफोरा एमपि राकिबुल हुसैननि सायाव इनाय खालामबाय, साफ्रोमखौबो गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि दैखांदों कंग्रेसनि एमएलए हान्जाया। आसामाव बेबादि मुगैथाव इनाय राजखान्थि माब्लाबाबो जायाखैमोन। नाथाय बिजेपि दोलोनि सरकार दानाय लोगो लोगोनो आसामाव बेबादि इनाय हिंसा खामानिया जाबोदों। दिनैनि दिनाव जुदि लकसभानि सासे एमपिआ आसामावनो गिदिंनो हायै थासारि, अब्ला आसामाव रायजोनि आलासिफोरा माबोरै फैनो हागोन? आसामाव रैखाथि हान्जायाबो जुदि सासे एमपिखौबो रैखाथि होनो हायाब्ला मा थासारि जानो थांगासिनो दं आसामाव? कंग्रेस दोलोनि एमएलएफोरा गोख्रों सोंथि खालामदों। बे जाथायनि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों, राकिबुल हुसैनआ जेब्ला नगाव सामागुरियाव थांगोन अब्ला सिकिउरिटिखौ बारायना होनाय जागोन होनना बुंदों गिबि मन्थ्रिया। एमपि राकिबुल हुसैननि बे जाथायनि सायावनो गर्जन मोसाहारिया मा बुंदों जों नायना लाग्रोनि। যোৱাকালি যি ঘটনা ঘটিছে ৰূপহীহাট নগাঁও অসমত, যে আমাৰ কংগ্ৰেছৰ সাংসদ এমপি ডাঙৰীয়া যিজনে সারা ভাৰতত সবচেয়ে বেছিকৈ ভোট লৈ জিকি ৰাইজ ৰাজাৰ ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ হৈ গৈছে, আমাৰ ভাল বিয়াৰ কথা ক'বলৈ গৈছে, এই ডাঙৰীয়াক যোৱাকালি ৰূপহীহাটত এই গুণ্ডাবিলা, এই মিছক্ৰেণ্টবিলা যেনে ধৰে তেখেতক এটাক কৰিছে, মাৰিবলৈ চেষ্টা কৰিছে। আমি ইয়াৰ বিৰুদ্ধে প্ৰেছ মিটটো লোৱা হৈছে। এই প্ৰেছ মিটৰ দ্বাৰা আমি চিএম ডাঙৰীয়াক ক'বলৈ বিচাৰিছে যে চিএম ডাঙৰীয়া, সেইটো নীতি নহয়। কোনোবা কংগ্ৰেছ লিডাৰক মাৰি পেলাই, কোনোবা অসম প্ৰদেশ কংগ্ৰেছ কমিটিৰ সভাপতি ভূপেন বৰা ডাঙৰীয়াক মাৰি পেলাই, কোনোবা এনেকুৱা আউটস্পোকেন ইন এ ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰি তেখেতক হত্যা কৰি পেলাই আপুনি আপোনাৰ গভৰ্ণমেণ্টক ৰক্ষা কৰিব নোৱাৰে। কিছুদিন পূৰ্বতে আপুনি বিটিচিত আহিছিল, ভাল ভাল গান, ভাল ভাল সুৰেৰে আপুনি গান গাইছিল যে বিটিচিত আজিৰ তাৰিখৰ শান্তি শান্তিহে বজাই বাজিছে, অসমত শান্তি আহিছে, শান্তি ঘূৰাই আহিছে। এতিয়া আলফা নাইকিয়া হৈ গৈছে, এতিয়া এনডিপি নাইকিয়া হৈ গৈছে। সেইটো আপোনাৰ জনতা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰ, আপোনাৰ জনতাই কেনেকা আমাৰ এমপি ডাঙৰীয়াক এটাক কৰিলে? ৰাকিবুল হুছেইন ডাঙৰীয়া প্ৰায়ৰলি নগাঁৱৰ এছপি সাহেবক জনাইছিল যে আমি এনে ঠাইত মিটিং কৰিবলৈ গৈ আছো, আপোনাৰ সিকিউৰিটি মেন আমাক দিব লাগিব, নহলে পাব্লিক বিলাক কিজানি মোৰ এগেইনষ্টত আক্ৰমণ কৰিব।
জনার পাছতে এসপি ডাঙৰীয়া হিতু ব্যৱস্থা কৰা নাই আৰু আপুনি ক'ব প্ৰেছ মিটত that the security man of Rukibul Hussain, the gunman has acted wrongfully. Keneka wrongfully acting hobo? Are Baba take it on Mari say, Peter say, Lati dia dise, take it on carbine to a snatch koribolo bisari say, Totapia we upurade blank to Bare Mari say, Lucky, Haigoban, hey Gunda Bilar Matat, Gunda Bilar Murot, Guli to Homanai, Gunda Bilar Bukot, Guli to Homanai. এনেকুৱা আপোনাৰ সৰকাৰটো আপুনি ৰক্ষা কৰিব নোৱাৰিব আপুনি ভাল কাম কৰা অসমত আপুনি ভাল কাম কৰা বিটিয়া যেনে কৈছে ভাল কাম কৰক আপুনি ভোট পাব আপুনি আকস্মিক হৈ থাকিব এনেকা মানুহ মাৰি পেলাই কাটি পেলাই হা এই ডেমক্ৰেটিক কান্ট্ৰি ইটো আপুনি হদাই আপোনাৰ ফেচ মিটত ক'ব হা এই মুছলিম ধৰ্মটো ভাল নহয় এই খ্ৰীষ্টান ধৰ্মক ধ্বংস কৰিব লাগে কৰোনা নিচিনা মুখৰ পৰা আপোনাৰ হিবিলাক কথা ওলাই Imonto Bisha Sharma Dangoria, I would like to suggest you, this will be your greatest job in your whole life. Itu jodi apuni kora, eneka kam koriba constitutional kishu onko, especially secularism, eta pusto kitab nishina apuni rupayan kora. Tar pisor itu classot introduce kora. Then our children will learn to love each other. Our children will learn our neighbors. Itihakot apuna nam tu thakibo. এজন ভাল সিম আছে বুলি এনেকা নহয় এইটো বিৰাট বিয়া হৈছে আপুনি এইটো কৰিব নালাগিছে এইটো তোমাৰে জনতা তোমাৰ জনতাই গুণ্ডা ঠান হৈছে এই গুণ্ডা বিলা আমাৰ ৰকিবুল হুছেইন ডাঙৰীয়াক আমাৰ হাংহৰ ডাঙৰীয়াক কংগ্ৰেছৰ এমপি ডাঙৰীয়াক যিজনে সারা ভাৰতৰ সবচেয়ে বেছিকৈ ভোট লৈ জিকিছিল এই দিল্লীত গৈছিল এইটো আমাৰ প্ৰাইড অসমৰ প্ৰাইড আৰু তেখেতক তুমি ধ্বংস কৰিবলৈ বিচাৰিছে এইটো ভাল হোৱা নাই গতিকে অতি অনকালে সিএম ডাঙৰীয়া আপুনি এই গুণ্ডা বিলাক এৰেষ্ট কৰিব লাগিব नोंथांनि फेसबुक पेज बा पेजनि गेजेरजों जोङो नुदों जे नोंथाङा जब मोनसे अफार खालामदों माबायदि जागोन बेयो थारैनो आच्छा गिबियावनो निउस नायगिरि नोंथांमोननिसिम दिनैनि गोजोन फुंबिलिनि गाहामथिखौ आं बावहरग्रोबाय गिबियाव आं बुंगोन आं जे जायगायाव खामानि मावदों बे कम्पानिनि मुङा जाबाय ECR मोबिलिटी बे कम्पानिया जे सार्भिस प्रभाइडार जेसेबां एप्स दङ बा कम्पानिफोर दङ जेरैहाय जमेट'खौनो होन स्विगिखौनो होन रेपिड'खौनो होन इ-कार्डखौनो होन फ्लिपकार्ट बेफोरबायदि कम्पानिजों एमाजनफोर बायदि कम्पानिजों सार्भिस प्रभाइड खालामनो थाखाय टाइप जादों रिसेन्टलि टाइप जादों दा सार्भिस प्रभाइड खालामनायनि जिखिनि मानसि नांगौ बे मानसिखौ जोंनि कम्पानिया प्रभाइड खालामसिगोन खारन जों अलरेडि टाइप जाबाय बिसोर बिथांमोनजों दा बिथां एट प्रेजेन्ट अल आसामनि रेसपन्सिबिलिटिखौ आंनो हरनाय जादों बिसोर गिदिर सिटिसफोरनि जेसेबां रेसपन्सिबिलिटि दङ ड्राइभार एपइन्टमेन्ट्सनि थाखाय बेखौ आंनो रेसपन्सिबिलिटिखौ हरनाय जादों ECR मोबिलिटी कम्पानिनिफ्राय दा प्रेजेन्टलि आङो स्टार्टिं खालामजेनदों बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय बङाइगाव एन्ड क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जेसेबां बिदा फंबायफोर दङ जाय बिथांमोना नोङो सार्भिस हलनि थाखाय बा साख्रिनि थाखाय बिथांमोना नेबाय थागासिनो दं बा इनकामफोर गैया बिथांमोना बियो जोंनि कम्पानिनि थ्रुयै बिथांमोना जइन जानो हागोन मोजां सर्स दङ मोजां इनकाम खालामनो हागोन जाय इनकामखौ बिथांमोना सानफेराखैमोन हाई इनकाम जागोन आरो बिथांमोना थाबै जगाजग खालामनो हागोन एट प्रेजेन्ट आङो एपइन्टमेन्टखौ पार डिस्ट्रिक्टआव 50 लाग्रोदों बङाइगाव डिस्ट्रिक्टआव 50 आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 50 बेनि थ्रुयैनो आं खामानिखौ स्टार्ट खालामग्रोगोन बेनोसै आरो बिनायसाया माबायदि जानांगोन जेनेबा दा बाहाय खुनु क्वालिफिकेसन गोनांथि गैया जाय एप्लिकेन्ट बिथांमोना ड्राइभिं लाइसेन्सआ थाथारनांगोन ड्राइभिं लाइसेन्सजों लोगोसे पेन कार्ड आधार कार्ड एकाउन्ट बुक ओमफ्राय माखासे एड्रेस प्रुफ बे डकुमेन्ट्सखौ नांगोन आरो फट'बो नांगोन बिथांमोननिखौ जेब्ला मोनो अब्लानिया आङो आपल'ड खालामना अनबर्ड खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टआ रेडि जागोन बेजों लोगोसे बिथांमोनखौ ट्रेनिंबो होनाय जागोन मबाइल एप्सनि थ्रुयै बोरै बिथांमोन ट्रेनिं होनाय जागोन बिथांमोनखौ आरो बिथांमोनखौनो ट्रेकिं खालामनायबो जागोन मबाइल सेटेलाइटनि थ्रुयैनो बिथांमोना आरो पार डे बेसेबां सार्भिस होनांगौ बे कम्पानिनि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बे हिसाबै बिथांमोना मावनांगोन आरो मोनसे खोथाबाव जाय बिथाङा गोसो गुदुं सापज ड्राइभिं लाइसेन्स दङ डकुमेन्ट्सआ दंजोबो खिन्थु जुदि इन केस जुदि नोङो कार गैया बा बाइक गैया बिथांमोननि थाखाय जोंनि कम्पानिनो
बे कार फेसिलिटि आरो बाइक फेसिलिटिखौ जोंनि कम्पानियानो होगोन खिन्थु बिथांमोना मान्थलि रेन्टेल हिसाबै लानांगोन बिथांमोना मान्थलि रेन्टेल हिसाबै बिथांमोना सुख'नांगोन आरो बाइकआव ओरैनो बेसेबांसो गोलैगोन ओरैनो बाइकआव बिथांमोना मान्थलि रेन्टेला गोलैगोन 4,300 बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय दाननाय जागोन 400-300 मान्थलि रेन्टेल बेनिफ्राय 3 हुइलारनिया जाहैबाय नोङो 7,500 आरो जुदि कारखौ जुदि लायोब्ला 15,000 पार मान्थ बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय दाननाय जागोन जायफ्रा बाइक आरो गारि गैया बिथांमोनाबो बेवहाय खामानिखौ मावनो हागोन बिथांमोनाबो खालामनो हागोन जोंनि कम्पानिनिफ्रायनो बिथांमोनखौ हेल्प खालामनाय जागोन बिथांमोना गारिखौ लिसाव मोनगोन